रायजो नोंथांमोन आं मोननैसो बा मोनथामसो खोथा बुंनो नागिरदों। नोंथांमोनाबो बेबायदि फिसा गोनांखा हिनजावखौ दाला। रायजो नोंथांमोन हेलो लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय नङा होमबा। आरो आङो मैया मोनसे भिडिअ हगारदोंमोन। दा बेवहाय गोबां मानसिफ्रा बुंहरदों जे दा रक नङा होमबा, रक लायानो, फाइटिं गोरोङानो, केरेट गोरोङानो, बडि बिल्डारानो, बोलो गोनाङानो बुजाबाय नामा, फिसालाजों बिदि फिसालाजों बुजाबाय नामा होननानै गोबां कमेन्ट हरनायखौ नुदों। नाथाय आं बैफोरबायदि कमेन्टखौ पिकआप खालामनाय नङा आरो खालामनोबो साना। ओमफ्राय बेनो लोगोफोर, मा होनो, जोंहा बि गार्लस बिफा दा रक नङा होमबा, दा बिथाङा माने गावनि खुगाजों बुंदों जे हिनजाव गदाय लानाङा, हिनजाव गदाय ला, खिन्थु फिसा फिसौ गोनांफोरखौ लानाङा। आरो फिसाफ्रानो फिसा बिदा फंबाय साथाम ना मा दंनो, बिब' बिनानाव माबा सानै ना साथाम ना साब्रै, बिदिनो टटेल 6 जन ना मा दङनो आरोखि। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना माने सोर बुदों? फिसालायानो बुदों आरोखि। दानि हिनजावनि फिसाला माने हिनजाव गदायनि फिसाला, बेफोरबायदि माने बुदों आरोखि। ओमफ्राय माने बै फिसालायाबो बि गार्लस बिफाखौ गदायसो जाहैबाय नालाय, बिफा गदायखौ बुदों आरोखि लोगोफोर। मानो बुदों होनोब्ला माने मिथिनाय बायदिब्ला बुनाया जाहैबाय माने बुजायदोंमोन जाहैदों। दा बुजायनायनि थाखायनो बुदों जाहैदों आरोखि लोगोफोर। खोथाया बेसेबांसिम सैथो माने बै फिसालानि खुगानिफ्राय मोनथिनो मोनोब्लासो माने क्लियार जागोन आरोखि आंनि साननायाव। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना, आङो दिनैनि थारिखआव बेखौनो बुंनो सानो, बिफायानो जा, जि गरायानो जा, गिबियानो जा, बिमा बिफाखौहाय रेसपेक्ट होनांगौलै नङा होमबा। बिमा जाबाय, बिफा जाबाय, गरायानो जा, गिबियानो जा, रेसपेक्ट होनांगौ, अनलायलायना थानांगौ। आंथ' बेखौसो लुबैयो। अब्ला लोगोफोर, माने नोंथांमोना, जोंहा बि गार्लस आदै, बिफा आदैया मा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै ला। रायजो नोंथांमोन आं मोननैसो बा मोनथामसो खोथा बुंनो नागिरदों। नोंथांमोनाबो बेबायदि फिसा गोनांखा हिनजावखौ दाला। रायजो नोंथांमोन फिसा हौवा गोनांखा, फिसा हिनजाव गोनांखा, बेबायदिखौ मालाबाबो दाला। आं जेरै खस्थ' मोनदों बेबायदि खस्थ' दामोन। रायजो नोंथांमोन नायदो लोगोफोर, दिनै आं मिन्थिबाय फिसाला गोनांखाखौ लानानै, फिसाला गोनांखा हिनजावखौ लानानै माबायदि खस्थ' मोनदों, माबायदि बुजादों। आरो बे खर'निल' नङा लोगोफोर, गस्लायावबो गासिबो नांजोबबायनो थैया। गस्लायाव नायबाय, गस्लायाव नायदो लोगोफोर, गस्लायाव माबायदि थै जादों, ओरैबायदि थै गबाय। ओरैबादि खाथ्रा मानसि, बे बुजिनो रोङा बे मानसिया। नायलाय, थैया माबादि गदों। बेयावबो गबावदों थैया नै लोगोफोर, थैया नै बेयावबो गबावदों थैया नै, थै गदों नै बाहाय। नै माबादि बुदों आंखौ अन्थाइ सायाव। हेल' रायजो नोंथांमोन, आं दिनै फंनैसो खोथा बुंगोन, मा फंनैसोल', 100 बारखौनो बुंगोन आं। जाय मानसिया आंखौ बुदों बे जाहैबाय आंनि हिनजाव गदायनि फिसा। बिनि नामानो जाहैबाय हरि। सोरबाफोर बेबायदि गथ' गिदिर गोनांखा जुदि हिनजाव दंबा बेखौ जेब्लाबो दाला। ओरैबायदि खस्थ' मोनो, आं जेरै खस्थ' मोनदों बेबायदि खस्थ' दामोन दे लोगोफोर। आं बै समाव गथ' उन्दैखौ गालांनानै, आंनि सनिया सान्दियाखौ गालांनानैबाबो लाबोदोंमोन। नोंथांमोना मोजाङै गोसोआवब्ला, ओरैबादि गथ'फोरखौ गालांनानै, दुखुथिया सासे कानाडाजों गालांनानै, दाउ फारामाव गालांनानै, आंनो सासे हिनजाव नांगौ होननानै फन हरनानै मिलायलायनानै लालायनाय जादोंमोन। बेखौ सोर बेबायदि फिसा हौवा गिदिर दंखायो होननानै सोर मिथिगौ? आं सानाखैमोन जे बेहा बिराद गथ' गिदिर दं होननानै। नाथाय उनावसो मिन्थिबाय बेहा गथ' दं होननानै।
गथ' गिदिर गिदिर दंखायो होननानै आं सानदों मा सासे गथ' उन्दैल' दं होननानै उनावसो मिन्थिजोब्बाय आङो बिसोर गासै जाहैबाय 6 जन 3 बिदा फंबाय 3 बिब' बिनानाव आं बेखौ गरिब होननानै लाबोदोंमोन गरिब होननानै लादोंमोन दा होनबाय दा साजाया गरिब मानसिखौ अननांगौ ना अननाङा कमेन्ट बक्सआव लिरना हरदो लोगोफोर आरो ओरैबायदि बानरामि बे मानसिया ओरैबायदि सिखाव खाथ्रा बुंनाङा मालिकनि खामानि गैयै खामानि मावलांबाय बियो जेलि फानखुमाबाय अन्थाइ फानखुमाबाय डिजेल फानखुमाबाय बे मालिकआ मिथिनांगौ मा जागोन बियो बिफा हिसाबै बुजायनो मोना आरो लोगोफोर बुजायबा रागा जोङो बिफा हिसाबै बुजायनो मोनला अननानैबो बुजायबा रागा जोङो अब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबाय मिन्थिबाय नङा होमबा जोंहा आदै बिगार्ल्स बिफाया दा रगा खोन्थादों माने एक्सपिरियेन्स मोनबाय नङा होमबा दिनैनि थारिखआव हिन्जाव गोदान लायोब्ला माबायदिखौ नायनानै लानांगौ नङा होमबा गोरिब होननानै माबायदिखौ अननांगौ माने जोङो दिनैनि दिनाव बे भिडिअखौ नुनानै मिन्थिबाय आरो बेखायनो नोंथांमोनाबो सोरबाफोर माने गोरोन्थियाव बा हिन्जाव गोदान लानांगौ गोनां जायोब्ला एसे सानै हयै लादो मानो होनबा दिनै जोङो नुनो मोनबाय नै आदैनिखौ माबायदि जादों जाथाया नङा होमबा दिनैनि थारिखआव खोब दुखु मोनदों आङो बै जाय बिथाङा फंबाया नङा होमबा आदैखौ बुदों एसे बुजि सान नङा होमब्ला लाइफआ दसे समनि थाखायल' नङा जोङो गोबाव जोरनांगौ अनलायनांगौ थालायनांगौ बिफा गदाय मालाय मा जानो नङा होमबा बिफाया गदायब्लाबो बिफा जायो आरोखि बेनिखायनो माने जों बयबो बुजिलायनांगौ मिलायलायनानै थानांगौ नङा होमबा अनलायलायनांगौ दिनैनि थारिखआव नोंसोरखौबो अनबोबाय नोंबो अनफिन बेफोरबायदि आरोखि लोगो अब्ला लोगोफोर आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय माने जोंथ' रावखौबो बुजायना लाहोनो हाया नङा होमबा दिनैनि थारिखआव गावबागाव गावनो गोसोनि मालिकआ गावनो गावनि गोसोनि राजा गावनो गावखौ बुजायनो हाखानाय दिनैनि थारिखआव आं नोंखौ बुजायनानै लाहोनो हाया बै आंखौ बुजायना लाहोनो हाया बैफोरबायदि आरोखि अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर आरो आदैनि भिडिअफ्राव नुनो मोन्दों दिनैनि थारिखआव बुजादों मोजां जादों बेनो मोजां जादों होननानै जों बेफोरबायदि कमेन्टखौबो नुनो मोन्दों आं एसे कमेन्ट खालामदोंमोन दा बेफोरबायदि बुंलायनो दरखार गैया बेफोरबायदि बुंलायलायनो गैया गोरोबलायनांगौसो जों गोरोबलायनांगौ नङा होमबा खौसे जानांगौ ज' जानांगौ होमबासो गोजोन संसार जालाङो आरो सोरबा बायदिया बुंनायखौ नुनो मोन्दों बिगार्ल्स जिथुनाखि दायो बिमा गदाय बेखौ गारदो दायभर्स होदो होनलायनाय बेफोरबायदि बुंहरनो नाङाब्रा मा गोसोजों बुंहरनो हायो मालाय इसोरा अनलायलायनानै थायो रुजु रुमु नाथाय बै फिसालानि बा खोथा मानियो अख्रायावसो बेफोरबायदि जादों नङा होमबा थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय